जों नौवो आसै बसर गोदोंमा जों एमएलए सोना लायखा मन्त्रि सोना लायखा नेता सोना लायखा चिनि दफानि बागै चिनि बुबाग्रा हायखे बनि जागा सम्पत्ति बनि नक फालो पैसा चबा खायाखो जत पार्टीनि बाय ताबो रां पदो बहायनो बनि पार्टीनि रां बायसि बनि सम्पत्ति बाय बबु चबा खाया इभेन नरेश जमातिया मन्त्रि कसा बनि रांनो बखक्सपा सोबाया किन्तु जों मा सोबायो चिनि बुबाग्रा बनि नक फालखा बनि जागा फालखा जों बहायनो चिनि जे तंमानि न जों जुगाल लायखा खायलायखा दिनै अमाहायखेसि जों फाइट खेले ये ओ जागाव ताबो रांनि वातै बर' वारो फायनाय बीजेपी रो रांनि वातै वारो नाय 5 बছর रंवै निनि आमसायो स्कुल का हांगवानी हॉस्पिटल का हांगवानी लामा का हांगवानी इस इंरोलिया खस खालिया बस ब्रंग रां फाइतंगु बस ब्रंग रां फाइतंगु बस ब्रंग रां फाइतंगु बनो खालिया उइछि ताबो बोदो समयो रांवाती फाइर फिउनाय ब एमएलए चावनि बागै मन्त्रि चालायनि बागै सरकार उङानि बागै जाते बेसकां 5 बছर जोंनो दिप्राय खायमाना तै चिनि महाराजा जत अंशनि बरंनो तैयै बेसकाङो आगौनानि नाय ना जमातिया न हाजाउ ना मलसनो हाजाको ना रियां न हाजाको हाया चिनि बुबाग्रा जत कम्युनिटी तिप्रासा जत न समान के बबनि बेसानो नुगु तिनि जों आनि बेसा मा बाहंके बेसा करानो हंके हाजाको बेसा कुसुनो हंके हाजाको केसानो हंके हाजाया अमाहायके उमायाब्ले आनि बेसा जत न समान शयतान को तंनाय बाक्सा कगनाय को तंनाय बाक्सा बा सेलेर को तंनाय बाक्सा बा बुमा बुफानि कगनाय तंनाय आपनो बुमा बुफा जतनो न एकयखि हाजाउ बन बेसानो ठीक चिनि महाराजा बाहायछि जोंनो जतनो न समान के बेसकांगो इसावनि बागैछि ओमफ्राय ओ जरावो जों बेहायनो नों बाय आं मिलिया किसा मासा कक बांलायमानि किसा मासा साजाय अंलायमानि जों बत्रनो मा पगलायनाय ताबो दफानि हामख्रानि बागै दफानो संसानानि बागै जों नों बाय आं अर जागा कक बांलायमानि न जों मा पगलायसिनाय जदि ताबो नों बाय आं वालाय तंहा नों बाय आं गथालाय आंनि तंहाके चिनि भबिष्यत सि हायांनाय दिनै जों फैसंनै कागलाय नि नायै कागलाय आं मानि रो नगुतिनि समाजो बोसा आसायला हामांनि माग थांखांके बोहि बोसाय मिललाय आङो कक बांलायो मयालो बिचारङो लोको बिचारङो हदाओ बिचारङो कक बांलायो बनि बोसानो भबिष्यत न नाहरै बुमा बुफाबो मिलियाफोरनो थांसाके तंमा पायो बोसानो जाते